सारनि बिथोन बायदियै सानफ्रोमबो जोंनि जायफोर स्टुडेन्टफोर दङ आईआईटी एनआईटी आरो एमबिबिएस आरो गुबुन गुबुन टेक्निकेल इडुकेसनाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसाफोरनो जोङो रांखान्थि अनसुंथाइ दायो रानगासिनो दङ। खारना जाहैबाय हाग्रामा महिलारी सारा सोलोंथाइ बिथिङाव आथिखालाव जोबोद गोसो होनानै खामानि मावगासिनो दं। रांनि आंखालनि थाखाय जोंनि लेखा गोरों गथ' गथायनि फरायनाया जाहाथे आद्रि जाया, बयबो जाहाथे माने जिबनाव साक्सेस जानो हायो। जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय फैगौ 5 बोसोरनि गेजेराव हाजार हाजार डक्टर इन्जिनियार बा माने गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय बेबायदि गोबां मेरिटरियास स्टुडेन्टफ्रा जाहाथे साक्सेस जायो, बिथांमोननि केरियार दानायाव जाहाथे जेबो हेंथा जाया, बेनि थाखाय हाग्रामा महिलारी सारा आथिखालाव सारा बिटिसियावनो रांखान्थिनि जि अनसुंथाइ बेखौ दायो होगासिनो दं। दिनै आङो नैबे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गलबेरा गामियाव फैदों आरो बाहाय दानसोरां नार्जारी मुंनि सासे स्टुडेन्ट, गरिब नखरनि स्टुडेन्ट, बिथाङा दायो माद्रासनि आईआईटीआव माने बिटेक इन्जिनियारिं खालामगासिनो दं आरोखि। दा बिथांनि नखराव साख्रि बाख्रि गैया, सोलिनो थाखाय खस्थ' जायो। बिथांमोना मोनसे एप्लिकेसन दैथायहरदोंमोन जोंनिसिम। जोङो हाग्रामा महिलारी सारजों सावरायलायनानै दिनैहाय 3 लाख रां दानसोरां नार्जारीनि बिमा बिफानि आखायाव जों गथायफैदों आरोखि। माने कचिंनि थाखाय सावरायगासिनो दङ। गभर्नमेन्ट हिसाबै जोङो फ्रि अफ कस्ट कचिं होनो हायो नामा, बेनि मडेलिटिया दासिमबो फाइनाल जायाखै, खिन्थु बिनि सायाव मोनसे सावरायनाय सोलिबाय थादों आरोखि। कचिं होनायनि बेबस्था खालामनाय जागोन, बेनि मडेलिटिखौ दाबो क्लियार खालामनाय जाथ'वाखै, खिन्थु बेखौ एक्सपार्ट मानसिफोर लानानै सावरायलायनानै मा रोखोमनि होयोब्ला साबसिन जायो, इउपिएससि एपिएससिनि माने कचिंनि थाखाय बे खोथाखौ सावरायबाय थादों। जोंना माने सुपार 100 होनायनि खोथा गैया, 101 जोन माने जोङो जायफोर एसपायरेन्ट्सफोर स्टुडेन्टफोर बिथांमोनखौ लानानै कचिं होनायनि खोथा दायो सावरायनाय सोलिगासिनो दङ आरोखि। सोरनि मुङै लाखिगोन? मुङाथ' माने बेखौ जेबो फाइनाल खालामाखै, दासिम मुंनि खोथाखौ रायलायथ'वाखै, खिन्थु माने सुपार 50 होननाय जों बिदि खालामनाय नङा। जोंना जाबाय 101। जोङो 101 जोन माने सारा बिटिसिनिफ्राय माने इन्टारभिउनि गेजेरजों स्क्रिनिं टेस्ट लानानै बेखौ सेलेक्ट खालामगोन आरो 101 जोन जोंनि एसपायरेन्ट्सफोरखौ माने कचिं होनाय जागोन आरोखि।